बर' आइजो आन्दार बर' बुथारजानायखौ लानानै बर' राजखान्थि दैदेनगिरिफ्रा गोबां दुखु फोरमायदों आरो सोंखारिदों। बेबादिनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बर' आरो एमएलए लरेन्स इस्लारियाबो गोथौ दुखु फोरमायनायजों लोगोसे गोख्रोङै सोंखारिदों। दुखुनांथाव बाथ्रा जे सासे आइजोखौ मैया गावथारलांदों, बेखौ जोङो दुखु फोरमायदों। दुखुनांथाव बाथ्रा जोङो खौरां बिजोङाव नुनो मोनदों एबा खोनाबाय सासे बैसो जानाय सासे बुरि आइजोखौ दुथां मानसिफ्रा बिथांखौ गावनानै थांदों। जोङो दासिम जों जाहोनखौ मिथियाखैब्लाबो बे जाथायखौ जोङो गोख्रों रावजों निन्दा खालामो। थांनाय सानखालि मोनाबिलिनि 6:30 रिंगासोआव बाक्सा चिरां जिल्ला सिमानि काहितामा बैग्रिगुरि गामियाव सासे बर' आइजोखौ सिनाय जायै दुथांफ्रा गावथारना गालांनाय जाथाय जानानै थाङो। बेखौनो लानानै मा बुंखो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ? प्रमद बर'आ बुंदों, जाय दुथांफ्रा बेबादि हाबा मावगासिनो बिसोरो आयेननि नोजोरनिफ्राय बारग'आ। दुथांफ्रा गावनि खहाखौसो गावनो लिंनानै लाबोदों आरो समाजाव बेबादिजों जेबो मुलाम्फा जाया होननानै फोरमायनायजों लोगोसे गोख्रोङै सोंखारिदों गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। नाथाय जाय बिथांमोना दाबो बेबायदि इनाय खामानिखौ मावगासिनो दङ, आयेन बेरेखा खामानिखौ मावगासिनो दङ, बिथांमोना बेखौ बन्द' खालामनांगौ। मानोना बेबायदि खामानिजों समाजा जेबो लाब जाया, ना सोरबा हारसिं मानसिया माबा मोनसे लाब जायो। दा बिनि थाखायनो बिथांमोना गावबा गावनि खहाखौसो गावनो लिंनानै लाबोदों। बेबायदि खामानियाव जायफोरा दिनै नांथाबनानै थागोन, मानसि बुथारनाय, गुलि गावनाय, बिथांमोना गाबोन आयेननि साजा मोननांगोन, बेयाव जेबो सन्देह गैया। नाथाय बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थानानै गावबा गावनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय आं बयबो लाइमोनफोरखौ एबा बयबो जायफोर बिथांमोना बेबायदि खामानियाव जड़ित दङ बिथांखौ आं खावलायदों। बेनि अनगायैबो एमएलए लरेन्स इस्लारिया जाथायखौ लानानै जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरना दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो थाखाय पुलिस बिफानखौ खावलायदों। आरो थाबैनो जाहाथे संदाननानै जायफोर माने दुष्कृतिकारिया बिथांखौ गावथारलांबाय जाहाथे बिथांखौ संदाननानै साजा होनाय जायो। बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि फैनायखौ जाहाथे रावबो खहा खालामनो हाया, बेनि सायावबो गोख्रों राहा लानो थाखायबो बिटिआर सरकारखौ खावलायदों एमएलए लरेन्स इस्लारिया। बेबायदि गोजोन थासारि फैनायखौ जाहाथे रावबो नस्थ' खालामनो हाया, बिनि थाखाय सरकारा जाहाथे राहा लायो, बेनि थाखाय आङो बे समाव गोख्रों रावजों सरकारखौ खावलायदों।